जोंनि बड'लेण्ड रादाबनिफ्राय मोनसे थिरांथा खालामनाय जादों। जायनिखि जोंहा बड'लेण्ड रादाबा मोनसे संबिजिर दंखायो आरो संबिजिरनि हेंथा मावोब्ला बे संबिजिरनि बायदियै साजा मोननांगोन। बे मैखोम बसुमतारील' नङा, मालाबा आंबो जानो हानाय बा मालाबा सोरबाबो जानो हानाय। सल'गोफोर खुलुमबाय। गुड मर्निं। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार आपडेट लाना फैलायबाय आरोना। थ' नोंथांमोना नुखाबाय जानांगौ, खोनाखांबाय जानांगौ। जोंहा दाखालि साननैसो सिगां जोंनाव मानगोनां दिफेन बर' आरो जेनाखि बड'लेण्ड रादाबनि चिफ डाइरेक्टर मैखोम बसुमतारीजों रायलायनाय कल रेकर्ड भाइरेल जानाय। थ' बिनि माखासे खौरांखौ आं दिनै लाना फैदों आरोना। लोगोफोर बयबो मिथिखागौ, जों गासिबो जाय सुबुङा आयेननि बिर'धि एबा आयेननि बेरेखा खामानि मावोबा बयबो साजा मोनो होननानै। थिग बिदिनो जोंना बड'लेण्ड रादाबनि चिफ डाइरेक्टर मैखोम बसुमतारीया गावनि बिबानखौ एंगारनांगौ गोनां जाबाय बा बोखारजाबाय आरोना। डाइरेक्टर बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय आरोना बिथांखौ। बिथाङा मोनसेल' नङा आरो मोनसे सिगां अडिअ रेकर्ड भाइरेल जाबावदों बिथाङा। लोगोफोर, दा बेनिखायनो जों खामानिखौ मावनायनि आगोल गावखौ सानग्रोनाया गाहाम, गावखौ दांनायग्रोनानै लानाया गाहाम आरोना। मैखोम बसुमतारीनि जेनाखि डिरेक्टर लोगोफोर, बिथांमोनहा मा बुंलांदों बेखौ खोनासंबानो जाबाय आरोना। आं भिडिअ क्लिपखौ होगासिनो, नोंथांमोनहा जोबजासे खोनासं। दंबा गोबाव खालामाजासे नायलांबाय थादो। बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर मैखोम बसुमतारी, बे मैखोम बसुमतारीनि सायाव आङो बिथांखौ माने जोंनि बड'लेण्ड रादाबनिफ्राय मोनसे थिरांथा खालामनाय जादों। जायनिखि जोंहा बड'लेण्ड रादाबा मोनसे संबिजिर दंखायो आरो संबिजिरनि हेंथा मावोब्ला बे संबिजिरनि बायदियै साजा मोननांगोन। बे मैखोम बसुमतारील' नङा, मालाबा आंबो जानो हानाय बा मालाबा सोरबाबो जानो हानाय। बे संबिजिरखौ मान होनानैनो जों दिनै बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारीखौ जोंनि बड'लेण्ड रादाब न'खरनिफ्राय, बिबाननिफ्राय आरो बड'लेण्ड रादाब न'खरनिफ्राय एरख'नाय जाबाय होननानै जों फोसावो। जोंनियाव लिरनानै दोनदों, बिथांनोबो जों फोसावहरगोन। गासै रायजो राजाफोरा मोनथिखागौ जे बिथांखौ दिनैनि तारिखआव मानो बेफोरबायदि डिसिसन लानाय जाखो। बेखौ आं गोलावै बुङाबाबो जायो। थेवबो नैबेयाव थानायखौ आङो रायजो राजाफोरनि गेजेराव आङो फरायथिनो सानदों। बड'लेण्ड रादाब चेनेलनिफ्राय फोसावनाय जायोदि बड'लेण्ड रादाबनि संबिजिरनि नेमखान्थि बायदियै बड'लेण्ड रादाबनि नेमखान्थिनि बारगा मावोब्ला संबिजिरनि नेमखान्थि बायदियै साजा मोननांगोन। संबिजिरखौ मान होनानै बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारी बिथांखौ संबिजिरनि बारगा मावनायनि थाखाय बिबाननिफ्राय आरो बड'लेण्ड रादाबनिफ्राय एरख'नाय जाबाय। गोजोन्थों। एमबि मैखोम, गाहाय सामलायगिरि, बड'लेण्ड रादाब। आं बे बड'लेण्ड रादाबनिनो सासे मेनेजिं डाइरेक्टर। बे हिसाबै आं बिथांखौ संबिजिरनि नेमखान्थि बायदियै जोंनि न'खरनिफ्राय बा बड'लेण्ड रादाब चेनेलनिफ्राय बिथांखौ एरख'नाय जाबाय होननानै फोसावबाय। गोजोन्थों।